खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। खुलुमबाय बेलासिनि रादाबाव गिबि रादाबाव दं। मैया मोनानि समाव आसामनि नलबारि जिल्लायाव गिलु-बालु अर खामनायनि जाउनाव 3 कौटिसो बेसेननि मुवा बेसादफ्रा खामनानै सेवहांगार जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया नलबारिनि रामपुर सक बाजाराव जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। बे जाथाया मोब्लिबनि सर्ट सार्किटनि थाखाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जायगायाव सिगां समावबो गोबां खेब अर खामनाय जाथाय जाखांबाय होनना जायगानि सुबुंफ्रा बे जायगायाव फायार ब्रिगेडनि मावखुलि लुना नैथि रादाबाव दं। दिनैनि बर' थुनलाइ आफादनि बर' बिजोंनि थाखो 6 आरो थाखो 7 नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि बिजोंनि बिजाबखौ सोसनफानायनि थाखाय आसामनि सोलोंथाइ बिफाननिसिम बर' बिजोंनि बिजाब थिसननांगौनि दाबिजों सोमावसारनायनि हाबाफारिखौ दोनथ'नाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आथिखालनि बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मानाव गेदेर नीलाकान्त गयारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला आसामनि सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर रनज पेगु बिथाङा टेलिफननि गेजेरजों बे जेंनानि सायाव सावरायनो हांख्रायहरनायलाय दिनैनि सोमावसारनाय हाबाफारिखौ दोनथ'नो गोनां जादों होनना थामथि रादाबाव दं। आसामनि काछार जिल्लायाव मैया समबाराव 30,000 याबा टेब्लेटफोर हमनो मोन्दों होनना मिथिनो मोननाय जादों। बे आयेन बेरेखा फालांगिजों सोमोन्दो थानाय 2 दायनिगिरिफोरखौ काछार पुलिस हान्जाया हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे याबा टेब्लेटफोरजों लोगोसे 50टा साफुननि बाक्सुआव सोखुमानानै लाबोनाय हेर'इन ड्राग्सफोरखौबो मोननो हादों आरो बे हमनो मोननाय ड्राग्सनि बेसेना आथिखालनि बाजाराव 10 कौटिफ्राम जागोन होनना खौरां मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं। मिरु बिसाया गोजाम आफादखौ सिफायनानै फिन गोदान आफादखौ दाफिननानै लाफिननाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानायाव गोदान आफादगिरि महरै फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि महरै गुरु पबित्र बर' बिथांमोनखौ सायख'नाय जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।